गिबियावनो साफ्रोमबो ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजानिसिम जोङो जिल्ला बिपिएफनि जानानै खुलुमनाय थाहोग्रोबाय आरो जिल्ला बिपिएफनि जानानै जों थांनाय 24 तारिखआव जिथु इनकाउन्टार मोनसे जाथाय जालांदों जे डिम्बेश्वर मोसाहारिनि डेड बडिखौ किनाराम बसुमतारीनि होननानै डिमान्ड खालायनानै दिनै आसाम पुलिसनि माबायाव आसाम पुलिसा किनाराम बसुमतारीनि न'खराव डेड बडिखौ दिनै दैथायहरदों। बिनि गेजेराव जोङो न'खराव बा ओनसोलाव सोंनानै मोनदों जे बे डेड बडिया किनाराम बसुमतारीनि नङा, डिम्बेश्वर मोसाहारिनिसो। नंखायनो बे जाथायनि सायाव दिनै जोङो चिफ मिनिस्टार बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिआइडि जिथु तदन्त होनायनि खोथा बुंदों बिनि सायाव जोङो जिल्ला बिपिएफनि जानानै जों धन्यबाद होदों जाहाथे बेखौ प्रपार चेनेलाव थांनानै बे जाथाया मोरै जादों जुदि फेकब्ला नंखायब्ला जाहाथे जाय पुलिस अफिसारा बे जाथायखौ खालायदों बिनि सायाव बे माने साजा मोनो बेखौ जों जिल्ला बिपिएफनि जानानै जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय चिफ मिनिस्टार बिथांनिसिम। आरो बेजों लोगोसे जों बुंनो नागिरदों जे दिनै डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खरा जाहाथे बिनि सायाव मोजां न्याय बिसार मोनो। मानोना जों नुनो मोनदों जे जोंनि ओनसोलफ्राव बर' समाजनि गेजेराव बे दिनैल' बे 24 तारिखल' जानायल' जाथाय नङा, बिनि सिगांबो माखासे जाथाय जालांदों जाहाथे माखासे जाथायफ्रा जोंनि गेजेराव बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थादों। ओंखायनो जोङो जिल्ला बिपिएफनि जानानै जों बेखौ खावलायदों दा दानि गभर्नमेन्टआ बिनि सायाव नोजोर होयो, बर्तमान बिटिसिनि गभर्नमेन्टखौ नोजोर होयो जाहाथे बेबायदि जाथाया जाहाथे जोंनि बर'नि गेजेरावल' नङा जोंनि बिटिसि ओनसोलाव बेबायदि जाथाया जाया। नंखायनो जों खावलायदों बिनि सायाव बे डिम्बेश्वर मोसाहारिनि फेमिलिया बिनि सायाव जाहाथे मोजां मोनसे कम्पनसेसन मोनो आरो बिथाङा थार बिजिरनाय मोनो बेखौ जोङो जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो डिमान्ड थाबाय जाहाथे न'खरा मोजां बिनि सायाव बिसार मोनो। आरो बेजों लोगोसे जों खावलायनो सानबावदों जे दिनैनि तारिखआव जोंना बिटिसिनि चिफ जे प्रमद बर' बिथाङा सम बुंबाय थायो जे बिटिसि ओनसोलाव माबा मोनसे जाथाय जायोब्ला माबा मोनसे माने बेबायदि इनकाउन्टार जायोब्ला बिथाङा नायबिजिरालासिनो जे बिथाङा बुंनो नागिरो जे बे बुस्थुखौ सोरनिबा सायाव जाबनानै दायखौ एरायना थानो नागिरो। नंखायनो जों खावलायदों बिथाङा जुदि दिनैनि तारिखआव मोजां सरकार सालायदों होननानै बिथाङा गावखौ क्लेम खालायना लाबाय थादों जाहाथे बेबायदि जाथायफोर जायोब्ला थाब नायबिजिरनानै जाहाथे बैफोरनि सायाव जाहाथे मोजां बिसार होनो हायो बिथांखौ जों खावलायदों। नंखायनो आं खावलायनो सानबावदों जे बर्तमान जोंनि ओनसोलफ्राव बेबायदि जाथाया जाहाथे जाया आरो डेड बडिखौ थाबैनो जाहाथे बै माने जायफोर भिक्टिम न'खर जाहाथे माने डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खराव जाहाथे बे डेड बडिया माने मोनलाङो बिथांमोना जों मिथिनो मोनदों जे बिथाङा सानथाम जाफैबाय बेहाय दिनैसिम सानथाम जाबाय दिनैसिमबो बिथाङा बे डेड बडिखौ मोनलाङाखै। मानो मोनलाङाखै मा जानो थाखाय बिथांमोना दिनै डेड बडिखौ लाखिबाय थादों? नंखायनो जों खावलायदों जाहाथे डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खराव बे डेड बडिया थाबैनो मोनहैयो बेखौ जोङो जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो प्रकाशनखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांनि आखायाव जाहाथे गथायनानै हरो। যোৱা 24 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰী ৰাতিপুৱা দৈপাংগাঁৱত যি ভুৱা এনকাউণ্টাৰ হৈছিলে সেইটো আমি জিলা বিপিএফ দলৰ তৰফৰ পৰা গৰিহণা দিছোঁ, নিন্দা কৰিছোঁ। কাৰণ যিজন ব্যক্তি কিনাৰাম বসুমতাৰী বুলি তেওঁলোকে গুলীয়াই হত্যা কৰিছিলে আচলতে তেওঁ কিনাৰাম বসুমতাৰী নহয়, তেখেত ডিম্বেশ্বৰ মোছাহাৰী। ইতিমধ্যে এইটো প্ৰমাণ হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে এটা উচিত তদন্ত ইয়াত কৰিব লাগে। যদি কোনোবা দোষী হয় আইন আছে, আদালত আছে, তেওঁলোকে বিচাৰ কৰিব। এনেকুৱা যধে মধে এনকাউণ্টাৰ কৰি হত্যা কৰা কাৰো অধিকাৰ নাই। মই জিলা বিপিএফ দলৰ পৰা মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতে এটা চিআইডি ইনকুৱাৰী দিছে আৰু মই ভাবোঁ এই ইনকুৱাৰীৰ যোগেদি যিজন দোষী বিষয়া আছে তেখেতে উচিত শাস্তি পাব, সেইটো আমি জিলা বিপিএফ দলৰ পৰা আমি আশা কৰিছোঁ। আৰু
ডিম্বেশ্বৰ মছাহাৰী যিহেতু তেওঁ পৰিয়ালৰ তেওঁৱেই ইনকাম কৰা ব্যক্তি আছিল, তেখেত যিহেতু এতিয়া নাই, ভুৱা এনকাউণ্টাৰত তেখেতে ঢুকাল, গতিকে তেখেতৰ পৰিয়ালে চলিব পৰা ধৰণে চৰকাৰে যথেষ্ট পৰিমাণে তেখেতক কম্পেনচেশ্যন দিব লাগে। ভৱিষ্যতে তেখেতৰ পৰিয়াল, তেখেতৰ ল'ৰা ছোৱালী যাতে চলিব পাৰে। আৰু আমি আশা কৰিছোঁ ভৱিষ্যতে যাতে এনেকুৱা ধৰণৰ ভুৱা এনকাউণ্টাৰ যাতে নহয়, আমাৰ সমাজত যাতে তেনেকুৱা ধৰণৰ বিভ্ৰান্তিমূলক ঘটনাবিলাক নহয়, সেইটো আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ। আৰু বিশেষকৈ মই নিজেই সেই অঞ্চললৈ মই গৈছিলোঁ। ৰাইজ আতংকিত হৈ আছে এতিয়াও যে কিয় হ'ল ঘটনাটো এনেকৈ, ক'ৰ পৰা আহিল তেওঁলোকে, তেনেকুৱা ধৰণৰ আতংকিত হৈ আছে। যাতে আমাৰ সমাজত তেনেকৈ আতংক যাতে নহয়, সেইকাৰণে চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিছোঁ ভৱিষ্যতে যাতে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনাবিলাক যাতে নহয়, সেইটো মই আহ্বান জনাইছোঁ। ধন্যবাদ।